क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय गौरां दैसा सेराव सनातन बाथौ धोरोमनि खुंगा 40थि श्री श्री दशहर गंगा फुजा खुंफुंदों। सनातन बाथौ धोरोम आफाद लोखोनाबारिनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों 40थि श्री श्री दशहर गंगा फुजा खुंफुंदों। मुलुग गोजोन आरो सुबुं माहारिनि मावफ्लांनाय पापफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे बयबो आलो गोजोन बुहुमाव थांनानै थानो हायो बेनि थाखाय बिमा गंगानि मुङै बे फुजाखौ होनाय जादों। बे फुजायाव सनातन बाथौ धोरोम सिबियारिफोर गासै गं 175 नखरफोरा खौसेयै बाहागो लादों। बे बाथ्राखौ फोरमायदों सनातन बाथौ धोरोमनि गुरुआ। दिनै फुंबिलि समाव धोरोमनि फिरफिला बिरहोनाय, आरज गाबनाय आरो दैयाव दुगैस्रां लोबस्रां खालामनानै जयग फुजा बायदि हाबाफारिया जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि 1986 मायथाइयाव गुरु सोमेश्वर बसुमतारी आरो नलनी बसुमतारीनि बोसोनजों सनातन बाथौ धोरोमखौ गायसननाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो सनातन बाथौ धोरोम संघ दानानै बे धोरोमखौ फोथांनानै लाखिबोदों होननानै फोरमायो आथिखालनि गुरुआ। बे हाबाफारियाव जोङो आइ बिमा दशहरा गंगा देवीखौ फुजिनानै गोदोनिफ्राय मोनथिबोनाय बादियै 10था जोनोमनि पाप सुनायनि बागै, 10 दिगाव पाप हाबा मावनाय सुनायनि बागै, जोनोमै फैफानाय 10था रोखोमनि पापखौ सुनायनि बागै, बेजोंनो लोगोसे जोंनि बोसोर गोदानाव थांनानै थानांगौ सुखु गोजोनै जिउ खांनायनि बागै, जोंनि फिसा फिसौफोरखौ मोजां शिक्षा दीक्षा होनायनि बागै, जोङो मोजाङै मोजां गावबागाव साख्रिया साख्रिजों, हाल कृषि कर्मजों, बिजनेस मावग्राया बिजनेस मावग्राजों मोजाङै मोजां मावनानै जालांनो हानायनि थाखाय आइ गंगा देवीनाव जोंनि पापखौ सुनानै बिनि अननाय लानानै बोसोरसेयाव जिउ गोलाव जानानै गोग्गो गोख्रों देहा लानानै जोंजों लोगोसे संसारनि कल्याण, संसारनि सान्थि हास्थायनानै दिनैनि बे खुंगा 40 दशहरा गंगा फुजाखौ बे गौरां दैसायाव खुंफैनाय जादों। बिनि गाहाय मन्दिरा बबेयाव? जोंनि बे सनातन बाथौ धोरोमनि गाहाय मन्दिरा सा खाग्राबारियाव। दा बियो गुरु आश्रम जानानै थाबाय, जिहेतु जायगाया गुसेब, बिनि थाखायनो राजहुवा भाबै बे आश्रमखौ फोथांनानै लाखिनो आरो गोजोरै दोननो थाखाय जोङो दा चन्द्रपारा लोखोनाबारियाव जोङो बे राजहुवा आश्रमखौ लुफुंनानै लानाय जाबाय। बिनि गिबि धोरोम गुरु जिथु फोसावजेनग्रा बिथांनि मुङा मा? धोरोमखौ फोसावजेनग्रा गुरुनि नामा श्री गुरु सोमेश्वर बसुमतारी आरो बिनि अर्धांगिनी गुरु बिमाया जाहैबाय श्रीमती नलनी देवी बसुमतारी। बिथांनि बोसोन बायदिबा माबायदि धोरोमखौ लांबाय थानो खावलायनाय मोनसे माबा दं बेवहाय? आं गुरुजों माखासे सम थाफानायाव गुरुआ आंखौ बोसोन होदोंमोन मा आफन मंगल जगत मंगल होनदों आरोखि बियो, गाव मोजांबा संसारा मोजां होननानै। बिनि थाखायनो गावनि धोरोमावनो थानानै गावनि धोरोमखौनो मोजाङै फुजिनानै गावखौ सोरबाया मोजां मोननानै गावनि खाथियाव सोरबा फैदेरोबा बेनोबो मोजां बोसोन मोजां गियान होनानै धोरोमखौ फोरोंफा ओरै होननानै बोसोन होदोंमोन। बेयाव दा गासै बेसेबांसो बाथौ माबाफ्रा बाहागो लादों दिनै फुजा होनायाव? दिनै फुजायाव 175 गासै 175 नखरा बाहागो लादों होनदों। दा गासै जोंनि बे धोरोम सिबिनायाव 20नि बांसिन नखर, 200नि बांसिन नखर सामिल जानानै दं आरो। क'क्राझारनिल'थ' नंला, ओरैहाय धुबुरियावबो थाबाय न'से न'नै, ओरै चिराङाव सासे सानै थाबाय, बेबायदि आरो गोबांथार नङा, सासे सानै गोजानाव। माखासे गावबागावनि थाखाय एंगारथावै खार'नाव फैनो हायाखै। दा जिहेतु गुरुआ सिगाङावनो बुंबाय थाखादों सोलाबनाय आरो सोलाबैया फ्राय जायो, बिनि थाखाय दिनैनि बे फुजायाव नुजाफैनो हायाबाबो गासैनि थाखायनो दिनैनि बे दशहरा गंगा फुजाया जागोन। आरो केबल बियो जोंनि सनातन बाथौ धोरोम सिबिग्रानि थाखाय नङा, एसे हल मानसि हारिनि मोजांनि थाखायनो बे फुजाया जागोन। फुं समनिफ्राय मा हाबाफारि खुंफुंनो हागोन दासिमाव? फुं समनिफ्राय जोङो बेहाय साजायनाय माखासे हाबाफारिखौ मावग्रोनानै लाबाय, फिरफिला उरायहोबाय, बेनि एसे उनाव जोङो गाथोन नांगौखाय गाथोन खालायनानै लाबाय। जिहेतु गावबागाव गाथोन नांगौ, बिनि थाखायनो जोङो सनातन बाथौ धोरोमा
दिनैनि बे दशहरा गंगा फुजाखौ खुंनो थाखाय सिगांग्रो जों गाथोन मोनसे खालामनानै लाबाय। जों इसोरनि खाथियाव गुरुनि खाथियाव आर'ज गाबनानै नुनो मोनै देब देबिनि खाथियाव आर'ज गाबनानै गाथोनखौ साजायबाय आरो बेयावनो आइ गंगा देबिखौ फुजिगोन होननानै आइ गंगा देबिनो जों रायथिनानै दा बे गाथोनावनो दुगैनानै बेनिफ्रायनो जोंखौ साखोन सिखोन खालामनानै गाथोननिफ्राय जोङो सिखांनानै ब्रह्म जयग'खौ होगोन आरो सनातना बिनि गुबै सोदोब आरो ओंथिया बियो गोदान नङा। जे समनिफ्राय बे हाया सोरजिजादोंमोन बे समनिफ्रायनो जे समनिफ्राय मानसि माहारिया उजिजेनदोंमोन जे समनिफ्राय मानसि माहारिया गावबागाव रावजों रायज्लायजेनदोंमोन बे समनिफ्रायनो सनातन सोदोबा दिनैसिम दंबाय थायो। सनातननि सोदोबथिया गुदि गैयै थुंगि गैयै। बियो गोदो दं दाबो दं देनांबो दं। बिनि ओंथियानो गोजोन अराय सैथो जामनाय गैयै सामफ्रामबोनि। बे माबा दं अर्गेनाइजार दं नामा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आफाद दङ मोनसे सनातन बाथौ धोरोम आफाद जों दानानै लादों। बेवहाय सेक्रेटारि दङ आफादगिरि दङ। प्रेसिडेन्टआ मानगोनां श्रीजुत फनिमहन ब्रह्म। सेक्रेटारिया श्रीजुत महेश ब्रह्म महेश मुसाहारि। बे धोरोमखौ गायसननाया ओरैनो 1986 नि आगोलखा धोरोमा फैदों। दा बे धोरोमखौ 1986 आव जोङो आफाद दानानै सनातन बाथौ धोरोम संघ ओरै होननानै नाम दोननानै जों बे धोरोमखौ अराय समनि थाखाय फसंनानै दोनदों आरो बियो दिनैसिम दं। खुंनानै माने 40 आरो बे माने सनातन बाथौ धोरोम आफाद दानानै दशहरा गंगा फुजा खुंनाया दिनैजों 40 खेब जाबाय। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।